नांला बाबा गोदोनाय बायगोन हनै हे भगबान आंलाय आरो माथो खालामनानै देखायबावनो रोंनो नङा बासनाफोर न'आव थाबाय थानाय हाउस वाइफआलाय बेफोरखौनो शेयार खालामबाय सनाफोर मा जायो मा लोङो संनाय खावनाय मालाबा मोजां संनायबा देखायलायबाय सनाफोर उन्दैफोरजों बोरै थायो बोरै मायो बोरै सोलिलांनांगौ बेफोरखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थाबाय आरोना सनाफोर अनसायलांबाय थाबानो जाबाय आंबो नोंथांमोननि भिडिअखौ फुल सापर्ट होगोन आरोना सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दा मोनायावबो जोमफिनगोन मा नांनायनि खनलाबाय थानोसै ना मा होनो भाई Good morning, sonaफोर आं जोबा लय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय सोरबा मा जेव जेव हरनाय महर लानाय जास्ट मोखां सुखांदों ओमफ्राय नै फिसालाखौ बहायबाय माबा बिसिनायावसो बाथाम फैबाय आरोना फरिखा दङ बेनिफ्राय जों बिमा फिसा थांनो ओंखारदों फिसा लायनो आरोना सोनाफोर स' थांग्रोनोसै बिदि ओंखारदोंबाथाय खोब फुरथि आरो बेहा फैदा दिनै एसे निहिरा मोजां मैया खम खुवा खुदोंमोन सोनाफोर खुवा खुनायजों 10 years कमप्लिट हाबा जानायजों दुखु दाहाजों खम दै लेलेमोन मैया दिना आंनि थाखाय दिनै एसे स्रां स्रां जोंहा सिबिं बराखौसो जायो मानसिफ्रा सिबिं खंखौसो जायो जि गोबाव ज' थानानै नेनानैसो मोनबोबाय आरोना नै फिरना मालाय लायनो मानसिफोर दंखायो ओमफ्राय आं मोनबोबाय खुनुरुखुम What is energy? Then the different source of energy. The ability to do what you energy. The energy of the body is what very energy. And the energy of the body is the position is what potential energy. A different name of sources of energy are sun, water, wind, and other energy. नायदो रायजोफोर बिदाखौ फोरोंबाय थानानै खिलायबाय बिमा बुरैनि खामानि सालोंनानै लागोनसै सोरबाफोर थाब जाबोसियारे आं बायदि जायो सासे मानसिया बयथा जाथारलै गथ'आ बारा जाया खावसेल' जायो मावग्राया गगा मोननो नागिरदों दे आं गन्थं सिं सिं मोनगासिनो दङ नों नांबावगौ एसे फिथा लावदुम मैया जुदि जाबाय दिनै फिथा लायलायबाय जानानै लागोनसै सोरनाफोर गोथाव जायो मादैया फिथाखौ सिबिंखौ एसे बरा होनानै खालामो सोरनाबा एकदम सिनिल' जायोना ओमफ्राय बिराद जानो बायो आं सिबिङा बुरजा होयो मालाय थांनो ओंखारबाय बिदाया ओमफ्राय हारसिंसो थांगोननो दिनै जारलासो हे माथो फाग्लाखौ हनै आदाया गालांबायसो जोंखौ जिं थां दे एकदम जिं थां र' थांफानाङा र' आगे थांफा लुगैदोंनो एसे ससे थांफाथोंना आङो दोनलांखायो ओमफ्राय गावनो हारसिं थांनो लुगैदों होननानै हनै र' थाथ' इयावनो नोंहाबो खिथु थांगाबायबायसो नालाय नायसाय गन लालायलायनानै थाबायनो थांग्रा लोगोखौ मोना नालाय रिक्सासो गाखोलाङो जाफालायबाय गाखोदों उनाव सानैजों ज' गावनो एकदम लोगोखौ मानो नों साननो लाखायाखै बाय बाय मोजां लिरदो सानैबा थांबाय दादाया हनै थांबाय माव थांबाय कक' थांबाय दादाया कक' थांबाय दा फैगोन कक' थांबाय कक'
Pokok थांबाय जोंनि दिनै दुगैनानै सोनाफोर खालामनानै लागनो हाबाय एबारहाय बिथांखौ थुखैनांसिगौ आरोना गोजां बोथोरखाय दाना बारा इन्ट्रेस्ट गैला दुगैनो दैफ्राव बांद्राय थांला ओमफ्राय मा होनो खिथु सुबाबो दै गुसु गाबख्रावबायो बाबथाबबायो ओमफ्राय दै गुदुंजों सुबासो सान्थि जायो आरोना गिदिरफ्रानो बिदिबा उन्दैफ्रालाय आरो माथो दुगैखांबाय जोंहा सिलायावनो ओमफ्राय जि जोंबो लाबोथारदों आरोना सोनाफोर सिलायावनो थुखैदों आङो खर' लोबनानै दाय जालायबायनो आंना फिसाया ओमफ्राय ग्रोब टाइम जालायबाय नालाय फिसाखौ लाना फैसिगोन सोनाफोरनि ग्रोब ग्रोब जाखायो आंना खामानिफ्रानो ओरैनो थागोमालाबायनो टाइम गैखाया बिराद भिर ग'जों माथा गेगाय दङ थांखाया बेहा बेयाव थाखायो फैना हलावसो फैखायो मा बुङामोन दुष्ट प्राणी फैना फरिखाया मायदि जाखो फरिखाया मायदि जानाय दीप एग्जामा बोरै जाया नोंनालाय थ'दो सर्टकट बियो सोरखौ मा बुंबाय थायो कमप्लेन मोनलाय लांबाय आंहा गोदाव सोराव लासिं आगे से मुझे कमप्लेन नहीं चाहिए रे भाई तू गया काम से नङाबा बिराद सर्टकट बियो खुगाया सोरखौ एदावो खिथालाय लांबाय आङो आन्थि होननानै जानला मारै जाखोथाय बिथांनि एग्जामा आरो दंबावोसो माला जोबो मिथिला सानै प्रानियावहाय थांखो आयै बेयाव इसोर दङ सान्दों गालांजादों आंजों नानि इसोरनि थादों दिदिजों आयु देखथ' देख एक्साइटेड टाइ ना देखि आरो आयौ देख हिल गाननाय बेबादि गोदान थाबायनानै गोलैगासिनो आयै इसोरना सान्दों दुगैखां लोबखां दासो मोनदों आदाखौ इसो दाग भार गैया प्रभु हारि ओम जिबौ नांगौ हालामदोंसो आयै मायावबा थांबाय नों मा होनाखै दे होमबा चेन्ज खालामदो नांला माबा गोदोनाया बायदों हनै भगबान बेबो हाजोसो मिनिबावदों खारनो हाबाबा नाङा जानाय नंला सोरनाफोर आं सामलायग्रोनांसिगोन बे माखासेखौ ओरैबादि दिगदार ना माने दा बुंसै पापर एवनोसै बहुद सिम्पोल ओमफ्राय दिनै बिथाङासो मोनजाखाबाय आरोना मालायजों ओमफ्राय आंहा नै बिथाङा एकदम उथल खालामगासिनो दं नालायथो ओंखायनो आङो सासेयाबो दुगैदों नालाय नेनोसै बे जागोनाय जायोना आं जागोनाय जायो एकदमबारे अयथासारथारना सुख सान्ति मोनजाया थाबायलायबाय दाबो ओंखाम मोनजायाखै आं नै सुस्रांनानैसो दासो उन्दुनानैसो नै ओंखाम जानोसै बाबा नोंबो दसे थानाय उन्दुदो सासेया उन्दुलांबाय जानो होननानै दहायनो खुरखाबायमोन आंबो ओमफ्राय उन्दैया थायासैना रावजोंबो सुथु गारनांबाय बिमाफोरनि जानायफ्रा बिदिनो जायो नै सोरनाफोर ओंख्रिया माने सिम्पोलसो दालि ओंख्रि आचार लाबाय मोनसे ओमफ्राय नै भाजा बिन्स मटर आलु गाजर लगायनाय भाजा ओमफ्राय नै पापर दहाय एवनायाहाय मा होनो बेखौनो जानोसै आरोना दिनै सानफ्रामबो बहाथो बेदर फिसा मोनजाबाय थानो मैया जालायबायनो अमा रोन्दो मिरामिसबो जानांगौ एसे जानानै लानोसै आरोना सोरनाफोर एखमबा मिरामिस एखमबा बेदरखौ जोङो गोबावजों खनसेल'सो जाखादों आसार फिफाजों आंजों बानायनाय आंथ' बारा दांबावाखैसो फिफायानो बेसा बानायदों नानि गोरलैमोन नालाय बारा दाङासै ओमफ्राय गाव बानायनाय दा मोनजाबाय गावबो लाङो फैबाय एसे ओमफ्राय न'आवबो गालांनो एसे दोनथ'नोसै आङो सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फरायलांदों आं गोसो गुदुं साबायखर बावबाय सोरबाफोर गोदानबा आं खनले बुङो साबसक्राइब खालामनानै गालां बेनिफ्राय भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै गालांथार आंबो थांनानै नायफिननो सोरनाफोरनोसो भिडिअखौ आं नायखायोबो आंनि जाखां लोंखांखौनो खोथा गैया टाइम जाबाथाय फिसालाखौ टिउसन लांसै खामानियानो खामानि सोरनाफोर खुनु रेस्ट गैया फुंनिफ्राय ग्रोब सोरनाफोर दोनथ'नोसै